मा जादों मा गाबज्रिबाय थाखो आब'आ मा जाखोथाय माबा आखाइखौसो हाना लानाय बायदि नुदों आङो थौलाय मा थु आयै मा जानायनि गावनि जिउखौ फोजोबना लानो सानखो नोङो हथादै गावनि जिउखौ फोजोबलाबायना लानो सानबाय नोङो मा खालामनानै लाबाय थायो नोङो मा सानबाय थायो नोङो आब' आयै फिसा मा खालामना लानो सानबाय थाखो नोङो आयै फिसा मा जाखो नोङो मा खालामना लाखो बाबु दैलायलाय माबा आयै माइनाव मा खालामनानै लाखो नोङो आयै बिफा माबारखौलाय माइनाव माबा मोनसे जाबाय आयै माइनाव नै दैया आयै फिसा नों बिदि थैनानै जोंखौ दुखु होलांनो सानबाय नामा नों मा जाहोननि थाखाय थैनो नागिरखो फिसा नोङो खैफोद गैया खैफोद लाबोनो नागिरो नोंसोरो न'खराव आयै बाबा आंहा गोरोन्थि जाबाय सासे सिनाय मोनै सेंग्राजों आं मालाय सिनाय मोनो सेंग्रानि थाखायनो बेसेन गोसा जिउखौ उन सिगां सानालासिनो फोजोबना लानो सानो नों फिसा जों बिमा बिफानि थाखाय एसेबो सानदियासै नामा नों नोम्फाखौ नाय नोंसोरनि थाखायनो नोम्फाया बेसेबां खस्थ' खालामो नों थैनाय मोनबा मा जागौमोन जिउआव बिमा बिफायासो सिगां बिनि उनावसो मोजां मोननायाल' जिउआव फिउचारखौ बारहोनो हाया फिसा बिमा बिफाजोंबो इयुननि फिउचारखौ दानो हायो फिसा जों थैनानै थांदो नामा नों मालायनि थाखाय जिउ गारनो नागिरदों जे जों गैया नामा आंनि थाखायबोथ' सासे सोरनि इफोर फट'फोरा सोरनि उफु आं थासान्दियाव माने नों बै सेंग्राफोरदो लाइन मारिबाय थायो सोरनि फट'फोरा सोरनि है नों बायदिखौसो गथ'आ दहाय न' सिङाव हाबनानै दा ओंखाराखै नोंनि उनगा हारसिं जासिगोन आं फिसा आंखौ नों दुखु होलांबाय फिसा आंखौ नों दुखु होलांबाय 9 मास गोरबोआव लानानै नोंखौ फेदेरबायमोन आङो थाम्फैयावसो मैला नांसि आंखौ नोंखौ फेदेरबायमोन आङो फिसा दिनै नोङो आंखौ दुखु लगायना थांगोन होनना सानाखैमोन आङो गैला फिसा गैला फिसा गैला नों गैयाबा आं रावबो गैला नोंहा मा दुखु जादोंमोन फिसा नों आङो फोरमायलांनो हायोमोन बेसेरा फिसा बुरा जिउखौ फोजोबना लायोबा बिमाफोरा माबोरै थांना थानो हानो गोजानाव थानाय बिफानो आङो माबोरै खिथाबावनो आङो आंनि फिसाजोआ नोंनि थाखायनो फैदो दाननाङा नोङो बाबु
मा सानहाबबाय थाखो नै नोंबो जेबो सानाखैथ' हाब दिनैबो दरसिसि जिरायनानै थाबाय बियो फिसा नों सानबेसे बिदि जाया लोङानो निजिनि देहाखौ बेफोरबायदि खस्थ' खालामनो नाङा इसोरा जोंखौ जेराव सोरजिनानै दोनहरदों बेवहाय जोङो इसोरा लेंहरागौमानि निजिनि जिउखौ फोजोबना लानो दा नाजा फिसा जों बिमा बिफानि खोथाखौबो सान फिसा गुबुन सेंग्रानि खोथाखौ साननानै जों बिमा बिफानि गोसोआव दुखु दाहोबाय था फिसा जों दंना जों नायफिनगोन नोंफाजों आंजों जों नायगोन ना नोंखौ सिन्था दा खालामबाय था फिसा उथि सिखारद' दुगैस्रां लोबस्रां ओंखामफ्रा जाहैद' नों बाव मानो फैबावदों आंखौ दुखु होनानै आं सानाखैमोन जे नोंनि अननाया आस'खान्दा जागोन आफा नों आं सानदोंमोन जे मा सानदों नों फिसा नों दाबो रैमालुखौनो सानबाय दं नामा नङा आफा आं सानाखै मानो नों बै सेंग्राखौनो सानबाय थाखो फिसा दाबो नों बावगारनो हाला नामा आं इखौ बोरै बावनो हायो आं सानाखैमोन जे बियो आंनो आस'खान्दायाव नाजानाय थायोबा बावनो हायै जेबो खोथा गैया फिसा बावथारनांगोन नोङो बेयो जे आंखौ दुखु होबाय आयो मा जाबावगोन बिफा गथ'आ बेफोरबायदि दुखु खालामबाय थायोबा मा जालांगोन नों माबा मोनसे खालामदो ना बिफा र' बिमा आंखौ एसे सानग्रोनो होदो बेसेबां दिन जाया लोङा गाबै थाबावगोन नोङो दा गाबसै फिसा आइ महिमा फैलाय बिथिंजाय मा आफा आइ महिमा आं नोंनि खुसिनि थाखाय रैमालुखौ लाना फैबाय फिसा नंगौ आफा औ फिसा रैमालु फिसा बेवहाय फैलाय नै फिसा नोंनि खुसिनि थाखाय आं रैमालुखौ लाना फैबाय रैमालु नों थारैनो फैमारबायना आंजों औ महिमा
थेंक इउ आफा फिसानि गोसोआव खुसि लाबोनो हानायानो देरसिन गुन गोनां बिफा बेखौ आं साननानै लाबाय